मोसौ गाइखेर सेरगासिनो आजाफ्रुल'आ जोंना नै माबा मोसौआ मानै सेरनांगौना बिराद खस्थ' जायो आखाइया रुवायजोबो जाहैदों 1 लिटारनि बारा गयो लोगोफोर 10थासो सेरबाथाय दाख्लि ससेल' होदों आं भिडिअखौ ओमफ्राय नै सेरखांसिगोन मासे सेरखांबाय मासे सेरबावसिगोनदां दा सेरखांबाय मानैखौबो सेरखांबाय नैबे लास्ट सेरदों दे होमबालाय बेसे बुरजा गखो ए नै जगसे जाथारसै लोगोफोर नै थोबायलै न'आवल' लोंखागोन खालाय माथो नै आं गायनाय जुखामफोरा मोनजाजोबसिगोन आं बिराद मैगं गायना थांदोंमोन दिल्लीयाव थांबा ओमफ्राय अखाजों ओमफ्राय हाग्राजों गाज्रि जाजोब्बाय मैथा खुमब्रा जोगोनार थिथा केरेला सबाय बिमा मैथा बांगाल बिराद बुरजा गायदोंमोन आं लस जाजोब्बाय आंना बोराया गाइखेर फुदुंगासिनो दं रावबो गैयालै न'आव खामानि मावग्रा जोंहा आंहाथ' मावनो हाखाया नालाय ओंखायनो ओंखाम ओंख्रि बाबानि जि सुनाय आंना बोरायानो मावजोबनांगौ लोगोफोर उफाय गैयालै बिराद लाखिलै आंहा नोंसोरबो हासबेन्डफोरखौ बेबायदि अनग्राखौ नागिरना ला दे लोगोफोर हासबेन्डफोरखौ अनग्राखौ नागिरना लाखा नङाबा जारला जागोनबो माबा फिसालायाबो बिफाजोंल' थायो हनै गाइखेरखौ फुदुंबाय लोगोफोर आंना बोराया फुदुंबाय नै माबासिगोन बे खामानि मावगासिनो न'आनो गैया नालाय गंसेल' ओंखायनो बेयावनो गारि बेयावनो ओंखाम ओंख्रि बेयावनो मानसि थाजोबो जोंना देनां माहाजोन जाबा लुबाय थानोसैलै लोगोफोर मामिजों थाया आबैजों थाया आबैजों आंना देहाया मोजां नङा नालाय लोगोफोर ओंखायनो आंना बोरायासो ओंखाम ओंख्रि संनाय जि सुनाय दासान्दि मावनांगासिनो दं ओमफ्राय ओरैनोबाबो मावखानांखागौ आरो सिराजों गाइखेरजों सोमनानै जानोसै दिनैहाय बानायनो हास्लाबला आंनि बोराया दखाननि माल लायनो नागिरो दखान होयोना दा मम' चावमिन बानायनायाव बिहा रावबो जोंहा नै सिराखौ बेबायदि लगायबाय सोमबाय जानोसै ओमफ्राय गोथाव जायोब्रा बिदि जाबा गोथाव नङा आजा गोथाव जायो सोमनानै जाबा आंबो जाफेराखैमोन खिन्थु दाख्लै बिसालाव थांबा लाबोदों एसेनो बाबा नोंहा मा मोनजाखो मा गान खनगासिनो दं खोमा दा मानसिया इन्दि बिलाइ खाग्राफोर फैदों जोंनाव इन्दि बिलाइखौ लांनानै एम्फौ होफैगोन ओमफ्राय जोंहा एम्फौ फ्रियावनो मोनजासिगोन एबार बोराया मैगं हाबाय नै मा मैगंथाय मा मैगं आगै बे ओमफ्राय बै खांख्रिखला बुद लाब्रा मा रुटि नागोन ना ओंखाम संगोन ओंखाम दे होमबालाय मोनजाबानो जायोलै आंहा मालाय मावनाय उफाय गैयाना जाग्राल'सै आं मा होनदों दाउदै नायनि आङो लोगोफोर दाउदै बुरजा जाहांबाय 3 6 7 8 9 10 11ता जाबाय बेहाय आरो बै दाउ दोनग्रा न'आव दंबावो बैयाव नै अमाया आंना बेसेबां खस्थ' खालामो आङो लोगोफोर नै बेहा फिसा ओंखारबावबायसो नै लोगोफोर फिसा ओंखारबाय माखासे ओंखारबाय माखासे ओंखाराखै माथाम ओंखारबाय दंबावो दाउ माथाम ओंखारबाय बेहा आरो बैहालाय बेहाबो फिसा ओंखारबाय नै दाउआ एसे बुरजायानो दं आंना लोगोफोर आरो दा दैनो गोनां माथाम दंबावोसो दैगासिनो दङ माखासेया माखासे नै बेहाबो ओंखारबाय नै बेसेबां ओंखारखोथाय आया
माब्रै ओंखारबावबाय बेहाबो दंबावो ओंखारनो गोनां आइ गाथारगारसो आयै फाग्लाया गाथारजोब्बाय गाथारना लाजोबगोन बे ससेबो आरो सिङाव गलांनानै दं मासेबाव नै बेहा दैगासिनो दङ 3 6 7 8 9 10 11 12था जाबायदां 5 6 7 8 9 10 11 12था जाबाय बेहा बैयाव मोनसे दंबावो बैयाव मोनसे दंबावो नै लोगोफोर र' बेसे बुरजा बुरजा दैखो आरो मानै दैनो माथाम दैनो दंबावोसो जायगाखौनो होनो हायाखै दा दाउआ नैबे गाहायाव दैबावबायसो नै दैसेबाव मोनथिला दाउआनो बबे दैखोथाय बेहा दैनो गाखोबावबायसो बेहाबो गसिगोन नामा बेलाय जा मोजां मोजांखा दाउआबो नै आंना एबार खेबसेयाव नै दैथ'वाखै दे थादो दे ओमफ्राय नैबेहालाय बेहा दैथाम दैब्रैसो जाबायमोन आंजों दाख्लै दैथाम जाजादों दाउख' बानायबावनांगौ मानै माथामनि बे गाहायाव मासे दैबायना नै लोगोफोर जोंहा दखाननि सामब्राम जिरदों दखानाव लांनो बेसे बुरजा नांगौ आजा मायाव होयो ओमफ्राय बेखौ ओरैनो गथा गथा जानायाव होयो ना देग्लि माबायाव होयो ओमफ्राय दिनै चिकेन पक'रा जानो थांगोन दखानावहाय आंनो दोनखा सुपखौ दे डेभिड माबाजों मम' फ्रायजों सुप ओमफ्राय चिकेन पक'रा अर्डार होखाबाय आं नोंनाव दायो मोनजाहैयाबा जारलासो जागोन हाथफ्ला होदों बेयाव गिसि जाबाय ओरैनो गोरान जाबाय जायगाया दा रमेना मोनखौ मावहरफिनसानोसो लिरनांगौबो बेखौ बाय बाय होनो रोंथ'वाखै दाबो खोमसिसो अबेजों थांखो लेवार बारिजों थांसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव आङो आंनि बोराइनि दुखानाव मा बानायो ओमफ्राय माबोरै बानायो बेफोरखौ भिडिअ खालामनानै देखायनो नाजागोन ओरैनोथ' मानसिफोरा बुङो जोंनि बोराइनि आखाइजों बानायनाय मेथाइफोरा बिराद गोथाव होननानै नोंथांमोनहाबो जानायनानै ट्राइ नायनो हागोन थ' थेंक इउ लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।